सुबुं अनफावरिनि गुबुन मोनसे बिदिन्थि लामायाव कनभय लाखिना निखावरि सानै आबैनि सेराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आबैनि खुगायाव खोनाबाय जिउनि थांना थानायनि सल' सानै आबैखौ जायगायावनो मददनि आखाय हाग्रामा महिलारिनि क'क्राझारनि सरायखलानिफ्राय क'क्राझार नोगोर फारसे थांगासिनोमोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया समा बै समाव बेलासिनि 4 रिंगा जाबायमोन। लामायावनो नोजोराव गोग्लैयो बन लानानै जिरायबाय थानाय सानै बैसो जानाय आबैखौ। नुथायखौ नुनानै ड्राइभारखौ गारि लाखिनो बिथोन होयो हाग्रामा महिलारिया। गारिनिफ्राय ओंखारनानै सानै आबैनि सेराव थाङो हाग्रामा महिलारि। मिनिनाय मोखांजों बिथांमोनजों बाथ्रा सावरायनायजों लोगोसे बन फानना बिथांमोना बेसेबां मुलाम्फा खालामो बे आयदायाव सोंनाय फिननाय खालामो हाग्रामा महिलारिया। बैसो जानाय सानै आबैया फोरमायनाय बायदिब्ला मुथासे बन फानना बिथांमोना 60 रांल' मोनो। जिउनि बेलासे समावबो बेबायदि बन फाननानै नखर दैदेननांगौ जानाय सानै आबैनि बाथ्रा खोनानानै मददनि आखाय फोलावो हाग्रामा महिलारिया। जायगायावनो सानै आबैनो 10,000 राङै गासै 20,000 रां होना मदद खालामो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। हरखाब फैना लाखिनाय गारिनिफ्राय बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ फैनाय नुनानै दसेनो रंजाखाङो सानैबो आबैया। बन फानना सानफ्रोमनिबो जिउ खांनाय सानै बैसो जानाय आइजोजों हाग्रामा महिलारिनि बे लोगो हमनाय आरो राङारि अनसुंथाइ होनाय खामानिया बयनिबो गोसो बोहोदों आरो सावरायजादों। दुखुथिया आरो निखावरि सुबुंफोरजों थोंजोङै बाथ्रा रायज्लायना बिथांमोननि जेंनानि सुलाद लानाय बे खामानिखौ मददगिरिफोरा हाग्रामा महिलारिनि सुबुं फोनांजाब आरो सुबुंथिनि नोजोरनि बिदिन्थि महरै मुंख'दों। सासे राजखान्थि दैदेनगिरि महरै लामा सेरनि सरासनस्रा मानसिजों थोंजों बाथ्रा रायज्लायनाय आरो गोनांथि समाव मदद खालामनाय बे नुथाया दायो समाज बिजोङाव बयजोंबो सावरायजादों आरो बाख्नायजादों। News Desk Report, Bodo Live 24।